सानजारां रोदोमफु सोलोंसालिनि सामलायगिरि बिस्टिराम नार्जारिया मोनसे कम्पानिजों दावबायफानायजों लोगोसे गावनि हारिमुनि गाननाय जोमनायखौ दिन्थिदों। वेस्टिज कम्पानिनि दावबायनायाव आसामनि 3 बर' सुबुङा बाहागो लादों। बाक्सा जिल्ला गरेस्वर नावखाथा सानजारां रोदोमफु सोलोंसालिनि सामलायगिरि बिस्टिराम नार्जारिजों लोगोसे 2 बर' लाइमोन इमानुएल मुसाहारि आरो लीला खाख्लारिखौ लाफानानै वेस्टिज कम्पानिनि बानजायनायाव थाइलेण्ड हादरसिम दावबायफादों। मख'नो गोनांदि बिथांमोननि दावबायनाया 6 सान जागोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांमोना गासै 80 सा दावबायगोन। बिनि गेजेराव 3 बर' सुबुंफोरा दावबायनायजों लोगोसे गावनि बर'नि गाननाय जोमनाय दिन्थिफागोन होननानै फोरमायदों। बिथांमोना गाबोन 15 सेप्तेम्बर कलकातानिफ्राय दावबायनाया जागायगोन। आंनि मुङा मुस्रि बिस्टिराम नार्जारि, जायगा सुक्लाय सेरफां नावगाता आरो गामिया बालाफारा। नोंथांखौ जोङो थाइलेण्डआव थांगोन होननानै खोनानाय जादों। नोंथाङा थाइलेण्डआव मानि थाखाय थांनो गोनां जादों? आङो थाइलेण्डआव थांनायनि मोनसे सिमां दंमोन आरो बे सिमांखौ साक्सेस खालामनो थाखाय आं मोनसे खामानि मावदोंमोन, मोनसे टारगेट फिलआप खालामदोंमोन। बे टारगेटआ फिलआप जाहैबाय। थारमाने चेलेन्ज लादोंमोन आरो बेखौ टारगेटखौ फिलआप खालामनो। दा बे चेलेन्जआ जाहैबाय बा बे टारगेटआ जाहैबाय आंनि ट्रेडिशनेल बे गाननाय जोमनायखौ आं बे थाइलेण्डआव दिन्थिहैनायनि मोनसे चेलेन्जमोन। दा बे चेलेन्जआ मोगथाङाव महर मोननायनि लामायाव थारमाने आङो मोनसे माबायाव मा होनना बुङो, मोनसे सोलोंथाइजों लोब्बा थानाय खामानिखौथ' मावगासिनो खोब सिरियासै, पांक्चुएलिटि आरो रेगुलारिटिखौ मेनटेन खालामनानै। बेजों लोगोसेयावनो आङो माखासे जेनेबा बिजनेस आकाराव मोनसे माबायाव कम्पानियाव आं खामानि मावदों। थारमाने बे कम्पानिनि टारगेटखौ आं फिलआप खालामबाय। खालामनाय लेखायै आं बे स्कपखौ मोन्दों आरो। मा कम्पानि थांनाया? भेस्टिज। सारमोना साबेसे थांनो नागिरदों? आङोथ' दा सुक्लाय सेरफांनिफ्राय आं हारसिं, गरेस्वरनिफ्रायनो आं हारसिं आरो। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एचएस स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुला दाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दान अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।